बेदर एवबाय दा मारा नादोंमोन नालाय जोंहा दिनै बेखौ मोनाया जासिन ना माबा नालाय गुबुना दा बिदिनो अमा बेदरजों होफैबावसिन देलाय दहायनि बयलार मासे थोआसै दहाय सानफ्राव बयलार दंमोन आरो बे थोआसै जाबासै ओमफ्राय दा अमा बेदर लायब्रबनानै एवबाय माजों एवगोनबा मिथिला दा दहायथ' खुमब्राजों जादोंमोन नालाय बयलारखौ दाबो बेखौ अमाखौबो खुमब्राजोंनो ओरैनो खुमब्राखौ सायखाबाय नै सायखाबाय खुमब्राया इयाव दं ओमफ्राय बेदरा इयाव दं नुसिगोन खुमब्रा बेदरबो खुमब्राबो ज' जाबाय दा एवगोन बैखौ ओंख्रिबो संगोन नामा बियो ओंख्रिबो जागोन आरोना बियो ओंख्रिनि थाखाय जाबाथ'बाय आरो दा बेयाव बेदरजों खुमब्राजों होबाय बोरै एवो नायबाय था दानिया मा होयो हालदै होबाय हालदै सिगोन दा हालदै होबाय एसे नांजासिगोन हालदैखौ होना होबाय हालदै होबाय दा हालदै होथ'बाय बेयाव होग्रोबाय नै संख्रि होबाय एरबाय दा खोबथ'बाय दसे ओमफ्राय दसे खोबनानै दा नै बाखर बुखर देसि नै बायलासो जाना एख' मोजां बुस्थु गैया नै बायलासो नै बेयो जाबाय थफि गोबावथार जाबाय जोंहा थफिया गोबावथार जाबाय नालाय नै बाखरा न'खबावसो नै देनायानो आलुआनो नै एसे गोथौथार जाबाय दे आगोल एसे गोथौ नङामोन आरो नै दै सिबाय दा इयाव दै सिबाय इदि जाबाय नै दा खुमब्राजों अमा बेदर बिदि जागोन आरो दै सिबाय ओमफ्राय नैयाव बाखरा देबाय जाबायानो बाखरा होसिगोन सानदां होसिगोन ना होसिगोन बाखरखौ नै एरख्लासिगोन दा एरख्लानानै होसिगोन होबाय बेखौ खोबबानो मोनसिगोन आरो दा खोबबानो मोनसिगोन बारा गोबाव नङा बेयाव माबा एव आरो हांसो गारामा मा होनो मिथियाबा नायबाय थाबानो जाबाय जोबजासे मिथिनो थाखाय हांसो गारामा एवहांदो दे माबार होदो होसिगोन दा हांसो गारामा हांसो गारामाया बेनो सोरबा मिथियाबा दिनैनिफ्राय मिथिलानो एसे हांसो गारामा होनो बर'आव इंलिसाव मा होनो फिंगार ना फिनिगार होनो मिथिला हारसाजों कालपार होनो ओमफ्राय बांलायाव खुलुम होनो बर'आव हांसो गारामा होनो बिदि पुस्ता जायो हांसो गारामाया थ' हेल' लोगोफोर फैगासिनो मारा नानायनि भिडिअ' थ' नेनानै थाबानो जाबाय